नोंनि थुलुंगानो बेखौ दा खोन्थादि नोंनि प्रब्लेमा बेसे गोरा। नोंनि प्रब्लेमनो बेखौसो खोन्था दि नोंनि थुलुंगाया बेसे गोरा। जेसेबांखि गिदिर खैफोद फैया मानो बे समजों बाबेनलांखागोन। नों मानो एसेबां लोरबां जादों गावनि नाजानायनि सायाव फोथाय। नोंनि फिलिंसआ ओरैबायदि जानांगोन दि जायखिजाया थासारियावनो आं देरहाथारनांगोन। जिउआ जोबोर समायना, माब्लाबा गाबहोयो माब्लाबा मिनिहोयो। मानो गिना जिंगासिदों नों खैफोदखौ? नोंनि थुलुंगानि गोहोआव बे खैफोदआ जेबोआनो नङा। नों बे मुलुगनि मोसासो। जेसेबांखि गिदिर खैफोद फैया मानो बेखौ नों सिखार खालामनो हायो। नोंनि सायाव मा जाबाय थादों बे साननायखौ गारनानै नों मा मावदों बेखौ सान। मुलुगनो फोरमायनायनि सम फैबाय। नों सोर, नों मा मावनो हायो, नों मा मावगासिनो दं। ओरैबायदि माव दि मुलुगआ नोंखौ लानानै जारिमिन लिरनाङो। गुबुना जिरायनाय मासियाव नों जिरायनो दालुबै। नों ओरैबायदि जा नों जिरायनाय मासियाव जेन गुबुना जिरायनो सिमां नुयो। बे लास्टनि जोबथा लाइना जोबोर इन्टारेस्टिं। बेखौ खोनासंनानै थांथार। जोबोर गोरा जायो बै सुबुंखौ फेजेननाया जाय जेननानैबो जेननो रोङा।